Mana beli? Ah, show. Tahu ya? Kamu mau dong mau panen itu lagi dari yang sih. Nah, itu ini kacau biar video tahu mulai dulu Kurang loh. kacau mau video ini baru tahu mulai. Kurang sudah tidak. Langsung kita nih kacau mau Rumah dan lagi kan. kacau mulai lagi mau kacau ini mau ya Kasuan. kacau ini saya video buat Sekarang ini juga kasuan. Masuk. ya gitu lah ya. Jadi orang mana kerja tu kan? Ada Dia buat kalau semua tu. Tadi tu. tapi orang mau थास बिसं बेजों ओमफ्राय बे थास बिबारजों लगायबा थास बिबारा बारा मोनामा एखे फांसाथिक गोथाव जायो माने नैबेखौ आं माने एक्सट्रा दोनबाय बेखौ दा लगायगोन आरो बे एक्सट्रा ओमफ्राय नैबेबो बे एसे गोमोन नालाय बेखौ एक्सट्रा दोनबाय ओमफ्राय नैबे अरिजिनाला बेनो बेयाव गैयाबाबो जोङो दा 500 थाखा मोनगोन आरो फानोबा खिन्थु जों फाना बेखौ जागोनसो जागोन माने खावसे लोगोफोरनो हैगोन आरो एसे अननायनि खावसे ओरै दोनदोलाय बुंहैनोसै खावसे बांद्रायगोन नङा ओरै जिखुनु दोनबा नैबे बिसिमखौ हैनोसै प्लास कम्पिउटाराव हैनो नङा बिदि बेखौ न'आव दोनदों नैबे बैखौ जानोसै दा न'नि थाबाय सानद्रिजोंबो खोन्थाहरदो ओमफ्राय नैबे सानद्रिनि नैबेखौ दा सायनोसै आं एसे गोमोन जाहैबाय गोमोनखौ नाफामजों जानांगौ बे खखाथ' ओरै लालखौ आरो बिदिबो मोनसे उफाया जानोसै दाख्लै फुंनि थानायखौ नोंसोरसो जाजोबबायबा आं मोनजायासै खोमा बेखौ cari kanan apa nih bawa बेनो गोलावसिनब्रा आं जौसिनसो लावसिनसो ओरैनो लोगोफोर सासेया बेंगलरावबो सासेसो मोनलायो आं नुफेराखै गोलाव गोलावथार बै मोनफ्राय दोनदो गोथां माखासे दोनदो फालाराव एसे हैनोसै kuat mencinta maaf na damai mau saya
थास' बिबार रुदों थास' बिबार रुबाय बिदि फानलु गोखै हाना लाबाय आरो दायो बे ना गोरानखौ सोमना लानोसै बेफोरनि एसे होग्रोनोसै नामा रुनानै मोनसिंखाय माने बानलु मैया माबायदि हाबदों ने आदै गासिबो दं मैया ओंखारबाय थास' बिबार ओमफ्राय ना गोरान हेलौ बेवफोर खोनादों दे बुं सारा माने माबा भिडिअ माबा खालामबाय थादों नालाय गावनिखौ माबा सबाय थादोंलाय आरो थांग'दों दुर्गा पुजायावसो थांगोन क्या बना रहा है? अमा बिखा दिखाओ। अच्छा अमा बिखा एवदों बढ़िया बढ़िया बना रहा है। बढ़िया तो होना ही है टेस्टी होना है थास' बिबारजों अमा बेदरजों जागोन जोंहा गोथाव आदाया संगोन थास' आथिं संगोन बेहाबो अमा बेदरजों संगोन आंबो अमा बेदरजों संगोन ओमफ्राय दायो अमा बिखा एवदों बरिया जानोसैलाय गाबख' फिथाइनो दिनै ना बेदरजों एवनाया जाबस्रिं जोंनिथिं जाबस्रिं होनो बेखौ जाबस्रिं आसामावहाय बिथिंहाय जायोसो जोंनिथिं आरो जाया बेखौ दाना जाबायनो थास' बिबारजों जागोन आरो थास' आथिंजों आदा खावसे खावसे नै बरिया जाथारसैलाय बर'नि ओंख्रि जोंहा दिनै थास' आथिंबो ओंख्रि थास' बिबार गासिबो आरोना दिनै फुरा आरो नायनो थाङोब्ला आरो मा जायो थास' आथिंजों अमा बेदर जागोन ना थास' बिबारजों अमा बेदर आरोना थास' बिबारखौ सुबाय लोगोफोर हनै मानसिगोनसो हाथाया बिराद मानो बे अमा बेदर बिखा एवदों बरिया नुदों माथो जानांगोन आं एरालै हा मेवजोब्बायसो मोदोमजोंनो एवदोब्रा मोदोमजोंनो एवनानै जादों माथो जाखो ककटेल मकटेल दिनै थास' बिबारजों अमा बेदर मोनजागोन लोगोफोर लाइक और साबस्क्राइब खालामना अजय भिलेज चेनेलखौ दे बावथारनाङा माबोरै नुखोलै आंनिखौबो लाइक खालामना होथार नै लाइक खालामथारनांगौ लाइक खालामना होथार बयबो बिखा एवनायखौ आरे बरिया दै होना फोमोननानैसो अमा बेदराव दै होबा थावा गोरानसो मोजां एवथारनांगौ दे जानोसै होनबालाय नों बेखौ संबाय थादो अमा बिखाखौ जाग्रोबाय थानोसै आङो हाब बानलुआ गोसा जाथारदों
संख्रि नांखादों दा बरिया बेना नै थास' आथिङा सायगासिनो जोबबावाखै नै दाबो खायसे दोनबावबाय नै थास' बिबारखौ लोगोफोर नै जा बुरजा सायखाबाय नै नायदो नै आरो बेनाथ' थास' आथिङा दंबावोसो नै बोथिनैसो जाजागोन खोमा बेथ' हाखांबाय फुङावनो मालाय बोथिसे मावा दाङानो दा आंहासो दंसै जानो लुबैनायफोरा नुदों हायबाय अमा बेदर बिखाखौ रानदनिया बेदराव फैबावलायबावा बरिया जानोसै लोगोफोर आङो साखि हैनोसै बारसो मैखोलै अबावबासो बारसो मैबाय आं लाबोबाय लोगोफोर नै जानोसै बरिया जिरायनानै अमा बिखाखौ नायदो नै बे अमा बिखा गोथाव बरिया लोगो मोनगोन अमा बेदरजों थास' बिबारजों संनाय भिडिअखौ जानायखौ लाइक आरो साबस्क्राइब खालायनो दाबाव दे बाय बाय लोगो मोनगोन